जेबो सिगाङाव बोरायगोन थाबाय जोङो दा बहा थांनो नागिरदों होनदों मानसि बिउटि दं नोंहा जों दा बहा थांनो नागिरदों दा बेरायनो मानास माने बिश्वकर्मानि एसे बेरायस्रांनोसै मानोथ' न'आव थांनो नङा होमबा बरिं सिंगल जिबन ओंखायनो दसे बेरायनोसै आरो सिख्लाफोर नायलाबायनोसैलै मिथिबायना आखेला जिबन नालाय आखेला जिबन नालाय जा माबा गोसोथोनाय थाबा नायनानै दाम जोंना ओमफ्राय आखेला जिबन नालाय बेरायनो बायो मानबाय बेरायलाबायनोसै ओमफ्राय जोङो दा माने थांसिन आरोना जोंनि एजिनि गोजा दा नोंथांमोननो जों देखायलांसिन मानसिफोरखौ दा नोंथांमोनहा नायलांबाय थादों जोङो दा थाव सोआनो जों दा ओमफ्राय मानेखे जायगाखौबो माबा हुरुबां मारा ना मा होनो ओमफ्राय जों दा मानेखे थाव सोफैग्रोबाय आरो ना ओमफ्य मानासाव लांनोसै डाइरेक्ट नै जोंना सलायबाय एसे स्ल'आव hey who are you मोसादों नै ओरैजा टिउसुरा नैलाय मा आसाम अल ना मायो अइल नामा अइल माने थाव होननाय जायो जोंना आंबो बारा मिथिया बेयाव ओरैजा सिकिउरिटि माबा खानो खोमा मबाइल बेयाव दा जोङो नै थाव सोनोसै थाव सोखांनानै डाइरेक्टलि आंनि दिफुनि माबा वास खालामग्रायानो माबादो जिबनाव नोंसोर नुफेराखैमोन जानो हागौ 97 ओइ नैयाव 97 जुम खालामनां दा जुम 97 लिटाराव ओमफ्राय नै ये वास इन्जिन माने के हावा जादों आरो ना अलप गरम जादों नालाय बा सान्दुं गोसा ना ओमफ्राय एसि गैया खोमा हावा नै मादि गिदिंनायलाय आयु दिनैसो नुबाय आं बिदि गिदिं होननानै दा जों थाव सोनोसै आरो थांनानै जोंना दा मानेखि ओरैनो मोनसे फट' शुट लादोंमोन आरो ना ओमफ्राय रिल्स बानायबाय सोरबा ओमफ्राय हाबनायखौ लाजोबनायब्रा ओमफ्राय दा नै जोंहा मानेखि गाखोनोसै आरो ना ओमफ्राय नोंथांमोना इ शुट ससेखौ मानेखि देखायनायाखिसै आरो नोंथांमोना नायनायाव थांनो जाबाय दा जों मानेखि थांफिनसै मानासाव दा नोंथांमोना मानास देखायनोसै जोङो नोंथांमोना नायनो थादों इबारनि लकेसना मारैदो आरो ना हेल' लोगोफोर जों नै दा फाइनालि मानास मोनफैमारबाय ओमफ्राय जोङो मानेखे डाइरेक्ट लाखानायनि भइसखौ होनो हायाखिसै मानो होनबा
गारियाव जों मिउजिक दामदोंमोन नालाय एसे मानेखि कपिराइट जाजानो गिनानै मानेखि होआखै आरोना दा नोंथांमोना जोंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दा मानास मोनफैबाय आरोना ससेल'सै ओरैनो मानासनि मानेखि एरियाखौ मोनबाय ओमफ्राय दा जोङो थांनानै जाखिनि हायो बेरायना फैनोसै नोंथांमोना जोंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय फैनानै ओरैनो चिप्स लानो नागिरदों आरोना चिप्स दखानाव दा चिप्स लाबाय दं बिसोरो ओरैनो माबाजों पेप्सिजों मिलायनोसै ओमफ्राय ओरैजा माबादों आरोना नै ओमफ्राय जोंना ओरैजा डाइरेक्ट होलांनोसै सिद्दा आरो मानास डाइरेक्ट मोनहैसिगोन दा ओरै फाइनालि लोगोफोर जोङो दा मानास गेटखौ मोनमारबाय दा जोङो बबेजों थांनो जादों मानेखि कमप्लिट जादों बेखायनो जों दा थांनोसै आरोना मोनसे जायगाजों ओरैजा थांनोसै राइटजोंनो जोङो दा फाइनालि मोनफैबाय आयु आयु नै जोङो दा मोनफैबाय मानासआव बेरायथिंबाय दं आरोना गोरान खामियारा देट्स माइ खामियारा नै जोङो दा मानेखे दसे बेरायबाय आरोना भिउ फैना फैया मोजां ओमफ्राय दा देट्स माइ फाकिं दासो मोनफैदो जास्ट नाव सिमलाफोर थांना थांदों नै टाइमा जाबाय एसेलै 4:44 दा जों मानेखे दसे ओरैनो बेरायसिनो आरो नाव साव गाखोनो नागिरदों जोंखौ माइ सानदों दा कमेन्टआव खालामबानो जाबाय ओमफ्राय जोङो मानेखे दा नैफोर ओरैजा नाव गाखोनो नागिरदों आरोना नैयाव गाखोनो नामा नावआव ओरैजा नै दा ओरैजा एसे फटक सुट लाबाय दं आरोना ओरै गोरान आरो लाजालायदों नैना जथायानो सिबायनो गैला जथायानो सिजिबाय नैना जथाया सिजिबाय ओमफ्राय जारला जाबाय ओमफ्राय नै दा जोङो ओरैजा फटक सुट लानोसै आरोना नोंथांमोना